Kapag bukuksong subalay TV night tong nai joto khaganang maya ganang sini takuk bukukrong no sing tunui long travel subdivision ni bakhaktoi sini mono adi block ni baskango sini kokborok library nogo sing bushuk sini bushuk je pana no sing songsanani bagoi koklam panda sing ino tunui salaimani oboni bising toi phai majak phaikya sini borom ganang deputy narang sat hingke bini logi tongo sini long travel ni secretary satjung hingkai singtunoi I long travel division ni bakhaktoi bushuk panano songsanani thangtani tama kok lam salaika kok lam saplaika singtunoi chini sat narangni bakhaktoi kesa sing silainai Chumui TV de Chubalai TV no hambai janogo Naranpur Mangrwaja Council ba Tripura Chubalai Bothop Tripura Sorongni Bothop ni ongoi जों दिनै चिनि त्रिपुरा दफा रखायथ' जों बुसुक पालायो बिसि जरा बे खालि जरा दे जों आबोतेके सालथाम हारि बुसुक आतादाक माने बिसि काताल तेके जों जुगे जागे जाबोइनि जरा तेके दाङै मा दाङै भानजार तेके जों बुसुक पालाय जालायो ओंखाय जों दिनै मनुदायो इ ककबर लाइब्रेरि दायो नो रिजनल नि बाखाक्तै मनु गादे कायसा बुसुक पालायनानै बागै संसानानै बागै जों दिनै कक सालायखा बिसेसके अरका त्रिपुरा सरंनि बुथोरावनो उतु लाखा ओंखाय आनो नगरारि ओंखाय आं फाय मालाय फैखा ककामनो बुसुक जिनि त्रिपुरा दफा सारा त्रिपुरा रायजो जेमन सेकेंड लार्जेस्ट पपुलेशन जिनि हुकुमु मुकुमु समस्त किछु दङ बुसुक नुसुं जुगे जागे न पालाय फैयो जों अरन मासामुं मुसुमुं हयते आरम्भ खाय समस्त किछु ट्रेडिशन जों लागाय अब जों आइखे खायनान बागय दिनै मिटिं जों कक जाबनाय जा আর কাছে সুমুং যে লংত্রাই বেলি তাবু ডিভিশননি বাখাক্তই যে বুইসুক পানানো সংসানানি ni থাংতানি মানে যে সংসার জানাই জায়গা বা ঠাই রকাই তাবুক যে লংত্রাই বেলিনি বাখাক্তই বজাगा সংসাनानि हिनि जंखा जों सब समय जे बुसुक खाय माने चिनि पारा रग बिसिंबा जों खायलायो रिजनल कमिटि नि जों खायले माने ताकलायबाय के जों 12 बिसि ची नुय अंखा बा 12 बोसोर अंनाय ओंखाय ताकलायखाय मनुगो इ मनुगात लं ट्राइबेल सब डिविजन धलाई डिस्ट्रिक्ट नि आन्दार जों लं ट्राइबेल नि मनुगात दायो नेशनल हाइवे करिडर जों बुसुक खायनानि हिनै जों जायतुक जालाय जाक दिनै ओंखाय अब चरक ताखुबु खक बासा जों त्रिपुरा हादे 19टा जनजाति दंफुं जों त्रिपुरा कायसा त्रिपुरा टाइटेल कायसा चिनि जनजाति जों चिनि हुकुमु मुकुमु कानमुं सुमुं सामुं नमुं समस्त किछु जों आलादा जों माताय रक ब्रह्मनि बसिनि आलादा तफुं जों बरगय अन्नान्य दफाराबो जों हालक बनलायै जों अबतेके जों जुगे जागे जों बुसुक खायखायखे अन्नान्य दफाराबो जों रियो बंनि ट्रेडिशन बंनि मासा मुसुबो जों अर फनुगो जे चिनि मासा मुसुब चिनि सामुं नंमानि चिनि जे अर्नामेन्ट अबहाय स्टलबो जों फनुगय चिनि दफानो बा चिनि सोसाइटिनि जों बासागा आगुनानै जों साइतुक जालायो আর কাইসা পাইথাকনি सिंमुं बुंहिनि मानो जे बुसुक ताबो बुसुक पान्दा संसानानि पाना संसानानि थांतानि सालबुसुक रमै संसा जानाय हिंकाय सा स्टेट लेभेल बुंहिनि मानो हिंकाय जोंथ ताबो स्टेट लेभेल तो बरंनैबो साइमिया लुकुरक काबुमा लुकुरंनो सुमुं तंनाय स्टेट लेभेल देंनाय ना सब डिविजन लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेल हिंकाय जों ताबो लं ट्राइबेल खायना थांतानि सब डिविजन लेभेल दिखायजाकनाय ना स्टेट लेभेल अबनो क्या साइरदि सारे त्रिपुरा रायजो त्रिपुरा दफा बा त्रिपुरा सोसाइटी नि बुसुक फेस्टिवल अंखा करबुक साब्रुमनि जलाय आगंनाय आबखाय जों बा संनाय बा 23 तम बुसुक अंनाय ओंखाय जों नबो रिजनल विभिन्न भाबे मानिकपुर खायनाय ताकालाय कांचनसरा खायनाय करमसरा खायनाय एबं हकुतैसानि बिसिमो अब सामुनबो खायजानाय विभिन्न जायगाको चिनि जे सोसाइटी नि जे तेर बा चिनि प्रधान उत्सव बुसुक अब खायनाय तफुं जे नेशनल हाइवे करे जों अर बुसुक जोंनो सालचा रमैनो जों खायनाय अ सालचा रमैनो जों सहम ददम खायय नाय नगरे चिनि दागु दागिभानि जरा जे खायमानि ता खबुखौ अकर साकारबाय मालायदे जों अबते के
जों खायनाय आरो खेरेबाय रगो मासानाय दामाइलबो जों तबनान बागै जों साइतखा कलय रंनि जे खेरेबाय एरपरे हजागिरि चाकमा रंनि बिजु जे नृत्य अबतरं जों तबनानि बागै जों साइतक जालाय दङ এবং লাস্ট দেখে जों ट्रेडिशनल जिनि जे थुमुं संगुय चुर হইতে ওয়াকক হইতে আরম্ভ খাই দিনে কক ফাইট বিভিন্ন কিছু जों ट्रेडिशन जुगि जागे जे खायफेमनि अबसों खायनानि जों फुनुंनाय अजारागो कारण जों जति आधुनिक अंत शिक्षा दिखौ जेकोनो चिनि बरन একটা চিনি মুং दङ इंग्रेज रंग जेरकम दङ ब्रिटेन रंनि फ्रान्स रंग जेरकम चिनि मुं दङ जोंबो चिनि दफानि चिनिबो जोंबो हानि भाषा जों टं कासामनि बरक जों गतिके जों आइके जों चिनि दफान पिन्नान बागै जोंनि ससाइटिनि पिन्ना बागै बुसु गुदसम जों हहम ददम खायो सरक दफाबाय मिले जालाय सवर खायजा खायनानि जों साइतक जालाया हंके पाइथागो लुकुरं न जे त्रिपुरा हानि बिसिंगो जारा जारा चिनि त्रिपुरा साहिनि सिं सिनि जाकमानि हंके त्रिपुरा हानि फातानिबो जारा चिनि त्रिपुरा दफानि बरक अंगय बुसुक न पालाय लायतं मानि बंनो बुसुकनि बाखाक्तय जे जों बुसुक न लामसां मानि अबनो ता कक्का साननानि मुसुक आबनो कक्का साना मुसुक जों सरक दफारक कक बाक्सा तंना नांनाय जों थानजाखाय तंना नांनाय सिनि ससाइटिनि जों राग्रनानि हिंखाय सिनि जेरकम नारान पुमां रुवाजा रक जेरकम तंतय अन्नान्न दफानिबो चकदरि रक दङ बाराय रक दङ जों बंग हालक बनलायै तांनि जे जेनारेशन বিভিন্ন জায়গাতে বিভিন্ন মানসিকতা তাক সোশ্যাল মিডিয়া বিভিন্ন কিছু খাইতং মানি অবজাতি মাথাক জাগতং এবং जों हालक बनलायै पलिटिकल न हियागय जों दफानो सिनि হয় জাতিनि सिनि जों बाकी इउनिटी खाइतंनाय दफा दफा काथालाय जों बोसोखां आगनानै जोंनि ककथाय कामाखा जोंनि अनेक किसु तंखर कामाय थांखा जोंनि जामुं नुमुं कामाखा जोंनि ट्रेडिशन कामाखा जों अबनो बासाखां तिसाखय इउनाइटेड खाय एकता खाय जों जे त्रिपुरासा बा काउन्सिल अफ त्रिपुरासा हदा हिनै जों संसा जातङ 19टा जातिनि जों अबते सरक हालक बनलाय जाते सिनि त्रिपुरा न बासाखां आगनानि अर्थनीति हयते বিভিন্ন কিছু इकोनॉमिक्स हयते समस्त কিছু न जों कृष्टि कालचार हयते जों बोसाखां आगंनो बागय जों करक सरक खाय जों इउनाइटेड खाय तंना बय सरक हालक खाय बर खाय तंना बागय आं सरक बरन खासालो जाते जों भबिष्यत जोंनि जेर नेक्स्ट जेनारेशन जों फुनै थामानाय शिक्षा देखानो जों बासाखां आगं मानाय जोंनि ससाइटिनि बासाखां आगं मानाय हायं दसेनि त्रिपुरा हानि त्रिपुरा बा त्रिपुरा जाति बा त्रिपुरा दफारन हायं साखा जाति पिजोंनान बागय जों सरक दफारक किसा साइतक दि खा बनलाय तंनाय दि हालक बनलाय तंदि होननाय चरण आं बुसुक साखां चरण आनि खाबाय खुबाय हामजागय आइखे आं कक्या इया सापले हामबाय सार